खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सौहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ सोनाब कार्बि आंलं जिल्लायाव दुंहाव थासारि। रागा जोंखांनाय सोमावसारगिरिफोरा कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि CEM तुलिराम रहांनि न'खौ सावनानै खहा खालामदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला कार्बि आंलंनि केर'नि ओनसोलाव सरकारा BGR हायाव आयेन बेरेखायै थानाय ट्राइबेल नङै सुबुंफोरखौ होखारस्रांनायनि हेंथायै थांनाय माखासे सानफोरनिफ्राय सोमावसारबोगासिनो दंमोन। BGR हायाव थानाय सुबुंफोरखौ होखारस्रांनायखौ बन्द खालामनांगौनि एबा हेंथा खालामनायनि दाबिजों सोमावसारगिरिफोरा लामा बन्द खालामनाय माखासे गामिफोरखौ सावनानै हिंसायारि थासारि सोमजिहोनायाव पुलिस खुंथाया सोमावसारगिरिफोरखौ दबथायनो थाखाय गोजौआव गुलि गावग्लुंनो गोनां जादों आरो सा 9 सुबुंफोरखौ पुलिसआ हमदोंमोन। बेबादिनो मैयाबो फुंनि समावबो फेलांफि होननाय जायगायाव सोमावसारगिरिफोरा गावसिनि दाबिखौ लानानै उखैहाब सोमावसारदोंमोन। नाथाय पुलिसआ रायजो राजाफोरनि हांगार स्ट्राइक सोमावसारनायखौ जर जुलुमै होखारहैदोंमोन। बे समावनो सरासनस्रा सुबुंफोरनि सायाव बेबादि जर जुलुम खालामनायनि जाउनाव सोमावसारगिरिफोरा बांसिनै रागाजों खुद्रिखांसिनो आरो केर'नि होननाय ओनसोलाव बांसिन सुबुंफोरा थुबुर जायो आरो सोमावसारनाय होस्रिखावनाया हिंसायारि महर लायो। जोबथारनायाव रागा जोंखांनाय सोमावसारगिरिफोरा आल्टु केखंआव थानाय CEM तुलिराम रहांनि न'खौ गाग्लोबो। खुद्रिखांनाय रायजो राजाफोरा CEM तुलिराम रहांनि न'खौ आबुङै सावनानै खहा खालामदों। बे समाव सोनाब कार्बि आंलं जिल्लानि थासारिया दुंहाव महर लागासिनो आरो रैखाथिनि राहाखौ दायो गोख्रों खालामनाय जाबाय। नैथि खौराङाव दङ दुखुनांथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय जथाइपारा माजुलि ग्रेनड गामिनि 18 बोसोर बैसोनि थाखो 12आव फरायफुबाय थानाय थरायना अनजालि बर'आ थांनाय 1 बोसोर खावसेनिफ्राय ब्रेन टिउमार बेरामजों भुगिनो गोनां जादों। फाहामथाय होनो थाखाय 4 लाख रांनि गोनांथि जादों। नाथाय फाहामथाय होनो थाखाय आखायाव थाइसेबो रां गैया। बेनिखायनो गोसो अनफावरि सुबुंफोरा एकाउन्ट नाम्बार 706602601601 IBC कड PUNB 0RRBAGB बेंक एकाउन्ट नाम्बारनि गेजेरजों अनसुंथाइ हरनो हागोन। थामथि खौराङाव दङ उदालगुरि जिल्लानि कबिराबिलिनि दक्षिण कुयाबिल गामियाव गंसे जिगाब लांग्रा गारिया मैया मोनाबिलिनि 5 रिंगासोआव गंसे जिगाब रोगानाय टाटा मेजिक AS01MC 6857 नाम्बारनि गारिया बांद्राय गोजौ जाबनाय जिगाबा मोब्लिब थाराव नांनानै अर खामो। गामिनि सुबुंफोरा गोबां दै सारनानै 1 घन्टासोनि उनावसो अरखौ खोमोरनो हायो आरो गारिनि माखासे मुवाफोरा खामग्लिना सेवहांगार जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला गारिनि बिगुमाखौ बालुकमारि गामिनि कासेम आली होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ तामुलपुरनि सेसाफानि पलासगुरि गामियाव मैदेर आरो सुबुंनि गेजेराव दावहा। थांनाय 21 दिसेम्बर खालि हरनि 11 रिंगासो समाव हाग्रानि मैदेर मानै फैनानै सेसाफानि पलासगुरि गामिनि माखुसि नार्जारिनि थाग्रा न'नि वालखौ नारफ्लंनानै जानो थाखाय थिनानै दोननाय माइ आरो माइरंखौ जानानै थाङो। फोरमायथिनाय बादिब्ला माखुसि नार्जारिया उन्दुना दंमोन। बे समावनो हरखाबनो बारिजों फैनानै न'नि वालखौ नारफ्लंनानै जानो थाखाय थिनानै दोननाय माइ आरो माइरंखौ जानानै थांदों। तामुलपुर जिल्लानि सेसाफानि ओनसोलाव माखासे सान सिगांनिफ्रायनो मैदेर आरो सुबुंनि गेजेराव सानफ्रोमबो सोमजिबाय थानाय दावहानि सायाव हाग्रा बिफान आरो आसाम सरकार आरो BTC सरकार लोगोसे ओनसोलनि MCLA MLA बिथांमोनखौ बेफोरनि सायाव जेबो राहा लानायखौ दासिम नुनो मोननाय जायाखै। बाथि खौराङाव दङ डिमाकुसि एबसुनि 44थि बोसोरसालिया थान्दै जखनथाइनि लाहार फाहार। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि दखरा एबसुनि 44थि बोसोरसालिया थान्दै जखनथाइखौ फैगौ 29 आरो 30 दिसेम्बराव खुंफुंनो साखाफारा डिमाकुसिनि बरबालि सिता गामिनि गुदि फरायसालिनि नब्लाङाव रायजो राजाफोरा गाजा गोमजायै खुंफुंनो जानजि खाफ्रादों। गामिनि रायजो राजाफोरा ज'ज'यै मावनां खामानिफोरखौ साखाफारा खालामदों। रायदाव आफादनि मासिगिरि दीपक बर'आ
ओनसोलनि गासै हारि अनफावरि सिबियारि रायजो राजाफोरनि मदद आरो हेफाजाब हास्थायदों। द'थि खौराङाव दङ गोजोनथाव खौरां। चिरां जिल्लानि साहा ओनसोल आमटेका फाथाबारि गामिनि थागिबि MBBS डक्टर निहिमाया नार्जारिया गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों निट PG 2025आव उथ्रिसार जानानै गुवाहाटी मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव MS सार्जारि एडमिसन मोननाया ओनसोल नाङैनो रंजाखांनाय लाबोदों। मख'नो गोनांदि क'क्राझार UN एकाडेमि फरायसालिनि बारग' फरायसा निहिमाया नार्जारिया सिलचर मेडिकेल कलेज देहा फाहामसालिनिफ्राय MBBS उथ्रिसारना क'क्राझार जिल्लानि कारिगाव मडेल हस्पिटालाव खामानि मावफैबायमोन। स्निथि खौराङाव दङ कुसुगाव ओनसोलनि सेकादानि गामिनि थागिबि बिधान बर'आ गोबाव समनिफ्रायनो माखासे बेरामजों नाख्रेबजानानै दं। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कुसुगाव ओनसोलनि सेकादानि गामिनि थागिबि बिधान बर'आ दान मोनबा सिगांनिफ्रायनो माखासे गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै दं। बिथाङा गावनि गोब्राब बेरामखौ फाहामनो थाखाय गोबां देहा फाहामगिरि एबा डक्टरफोरनो दिन्थिसेयावबो दिनैसिमबो गाहामाव फैफिननो हायाखै। खौरांनि गेजेरजों फोरमायनाय बादिबा गावनि देहाखौ फाहामनो नाजानायाव गोबां रां खरसा जानायलाय गावनि थाखानाय सम्पति जेरै हा आरो मोसौ फानजोबनो गोनां जादों। नाथाय बैफोर हा मोसौ फाननानै मोननाय राङा थोयैलाय मैया रायजो राजाफोरजों लोगोसे आथिखालनि सोलिफु सरकारनि दैदेनगिरि बिथांमोननाव रांनि अनसुंथाइ मोननो हास्थायदों। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुंफोरखौ बिथांखौ मदद होनो थाखाय एकाउन्ट हल्डार नेम सान्दुनि बर'नि एकाउन्ट नाम्बार 713601000410 IBC कड PUNB 0RRBSGB नि गेजेरजों हरनो हागोन। दाइनथि खौराङाव दङ आहम बोराइ बाथौ इंराजि फरायसालियाव मैया साइन्स एग्जिबिसन हाबाफारि खुंफुंदों। धेमाजि जिल्लानि सिमेन्ट साफारियाव थानाय आहम बोराइ बाथौ इंलिश स्कुलाव मैया साइन्स एग्जिबिसन थामहिनबा बिगियानारि दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों। फरायसालिनि बानजायनायाव खुंफुंजानाय बे साइन्स एग्जिबिसन एबा बिगियानारि दिन्थिफुंनाय हाबाफारियाव गोबां फरायसाफोरा बाहागो लादों। बे साइन्स एग्जिबिसननि गेजेरजों आहम बोराइ बाथौ इंलिश स्कुलनि फरायसाफोरा गावनि सोरजिलु गुन एबा क्रिएटिभिटिजों बायदि रोखोमनि प्रजेक्ट बानायनानै रायजो राजा आरो फरायसाफोरनो दिन्थिफुंदों। गुथि खौराङाव दङ दुलाराय आसामनि सा 818 लाइमोन लिरगिरिफोरा युवा लेखक सन्मान बान्थानि थाखाय सायख'जाबाय। असमिया, बर', मिसिं, कार्बि, नेपालि आरो आसामनि गुबुन गुबुन ट्राइबेल रावफोरनिफ्राय 40 बोसोर बैसोनि गाहायनि गासै सा 818 लाइमोन लिरगिरिफोरखौ लाइमोन लिरगिरि बान्थानि थाखाय सायख'नाय जायो। बे सन्मानखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया साफ्रोमबो लाइमोन लिरगिरिफोरनो 25,000 रांनि नोगोद बान्था होनाय जागोन आरो बेखौ 24 दिसेम्बर खालि बेलासिनि 4 रिंगायाव खानापारायाव खुंफुंनाय बिजाब मेलायाव गथायगोन। लाइमोन लिरगिरिफोरनि गेजेराव जिंकिरि बर'आबो सायख'जादों। 10थि खौराङाव दङ उदालगुरि जिल्लानि रौता बरजाराव गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव लाख लाख रांनि सम्पति खहा जायो। उदालगुरि जिल्लानि रौता बरजारनि बिरेन्द्र नगर आश्रमनि साखाथियाव गिख्रंथाव अर खामदों। जाथाय जानाय लोगो लोगो जायगानि सुबुंफोरा अर खामनायनि थाखाय अर खोमोरग्रा हान्जाखौ फन खालामदोंमोन। नाथाय अर खोमोरग्रा हान्जाया जाथाय थिलियाव गोबाव समनि उनावसो सौहैदों। उनाव जायगानि सुबुंफोरनि हेफाजाबजों अर खोमोरग्रा हान्जाया अरखौ खोमोरनो हायो। मख'नो गोनांदि बरजाराव थानाय बिरेन्द्र नगर आश्रमनि मोसौ मैसोनि थाखाय माइ जिगाबखौ दोनथुमनाय जायोमोन। जाथायनि सायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आसामनि केबिनेट मन्थ्रि चरण बर' बिथाङा